Malik जासिगोन ना उन्दु थागासिनो इयो नै इयाव जायगा गुदुं मोनदों नै आंनि आथिङाव नै उन्दुगोन दे इयो एलाय नै लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे भिडिअ'आव चेनेलाव नै थाखा फैदों जोंनाव थाखा नै आयौ सिखारबावबाय नै सिखारबावबायसो नै ए नै गाइखेरसो नागिरदों इयो किउटि दै नों फाल्तु गैया होजागोनसो ओइ होजागोनसो फाल्तु गैया नांगौसो नांगौबाथाय माब्रै जाबाय जोंना नै आरो जाबावगोन नामाथाय नै गाइखेर सेलायसोदों जानो रोङा नै आरो मासे फैबावबाय बियो नै माबा जाबाय ओइथिं बेरायगासिनो फिलुन गोदाननो एसे जोंना थाखाया नुबाय नैलाय आयु बिदि उन्दुयोनो नै बिदि उन्दुयोनो नै ओइ इथिं फै इथिं इयाव उन्दु इयाव उन्दु उन्दुनो ओंखारबाय जाथारला एसे नै अन्थावनो नै जायगा गुदुं नागिरदों उन्दुनो नै इदि फैना उन्दुबावबायसो नै आयौ एब्रेदो इदि नङा जाबाय उन्दुदो नै इदि उन्दुबाय सेसलै नै नायनो हागोन आरो ना लोगोफोर बिनिफ्रायनो थांला नै इयावनो थागासिनो इयो नै इयाव जायगा गुदुं मोनदों नै आंनि आथिङाव नै उन्दुगोन दे इयो एलाय नै अन्थारावनो आयो गुदुं मोनदोंदां नै इयावनो उन्दुफिनबावबाय नै बिराद अन्थावना आरोना नै एकदमबारे मानसिजोंसो नै 7टा जाबाय जोंना नै अमा फिसाया नै सिङाव नै जागासिनो नै मासे नै बिराद दुस्थ' साला दानिफ्रायनो नै गाखोलाबायखायो बिथिंबो नै बेरायगासिनो ना how are you fine माथो मिनियाखैनो फाइनबाबो दिनैथ' 7टा अमा फिसाया 8टा होननाया 7टा मासे खम जाबाय ओमफ्राय मालिक जासिगोन ना मालिक जासिगोन ना नोङो मालिक जासिगोन अमा फिसा फाननानै मिन्थिया जालायबाबो मालिक जासिगोन जोंना अमा फिसा फाननानै 7टा गाजों अमा फिसा रग' थाखा नै लोगोफोर जोंना दाउआ नै बेमार जानानै नै खल्थि जाबाय नै खर' फिथिलाबायो नै खारनो रोङा फैफिनलायसो लाङो नै गैला आरो बाद बाखि थैजोब्बाय बिसोर मानै माथामसो दङ बिसोर क्रेक गोनजा आरो माने उल्था पाल्टा गिदिंलाबायो एकदमबारे माबा खोबा उल्थासो मानसिनिथिं खारबोलाय लाङो बैयाव मासे दङ नै बेबो नै जायगायावनो गिदिंलाय लाङो नै आरो दंफैबावोसो नै खासि खालामना दोननो नै बान्दा मासे ओमफ्राय आरो बैथिंबो मासेबाव नै बे मासे
खासि खालामनांगौ बे 2000नि लानाय बै 1300नि लानाय आरोना मोसौ लायनोसै आंहा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नायना माबायदि मोनदों नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आंखौ एसे सापर्ट खालामना होदो ना मामोनलाय बियो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बेखिनियावनो बाय बाय